दाखालि 11 तारिख आगष्टआव इलेक्शन कमिशनारनिफ्राय जोबथा जि मोनसे डेलिमिटेशनखौ लानानै फाइनल मोनसे सेफ डिक्लेयार खालामबाय बेखौ जों बयबो नायदों जेरैबायदि जों आसा खालामदोंमोन सारा बिटिसि एरियायाव आरो गासैबो दल संगठना पार्टीनिफ्राय आरम्भ खालामनानै गोबां दल संगठनफ्राबो दिनै जुजिदोंमोन बिनि थाखाय दावहा महरै खामानि मावदों किन्तु भारत सरकारनि जे इलेक्शन कमिशन बिथांमोना जोंनि आन्दाजाव जेरैबायदि जि मोनसे रिजाल्ट लाना फैबाय बियो जोंनि थाखानाय भारतीय संविधानखौ नोजोर होआबासिनो जि डिसिसन लादों बियो भारतनि संविधानखौ बिध्वस्त खालामदों फोजोबस्रांनाय बायदि जों नुदों आरो बे रिजाल्टखौ साननानै गासैबो जोंनि रायजोफोरनि जों लोगोसे दल संगठनफ्रा आरो पार्टीनि मानसिफ्राबो जोबोद दुखु मोननाय फोरमायदों बियो इनजास्टिस जाबाय जोंनि बिटिसिनि गासैबो जाति जनगोष्ठीफोरनि जिथुनाखि आसा आकांक्षा जायखौ जों दिनै बुंनो हायो जे भारत सरकारा दिनै आयेन बानायदों कनस्टिटिउसनाव रोखा रोखा बुंनाय खामानिफोरखौ बिथांमोनानो जाय दिनै आयेनखौ बानायो बिथांमोनानो दिनै संविधाननि दफाफोरखौ दिनै फोजोबस्रांदों आरो बेबायदियाव आं सान्दों जोंनि भारतआ बिराद बिखाफोर होननानै बुङोब्लाबो जों गणतान्त्रिक जोङो एकदम माने पिपोल्सनि जि अधिकार बेखौ बिनि थाखाय खामानि मावो होननानैब्लाबो दिनै जि मोनसे दिनै जों फोरमान हिसाबै जों मोनबाय जि इन्सटेन्स मोनबाय बियो किन्तु बेबायदि रोखोमै नङा भारतनि सिङाव दिनै जाति जनगोष्ठी आरो फिसा फिसा हारि माहारिफोरनि जिथु अधिकार बेखौ एकदम माने सेनानै लानाय बेबायदि मोनसे दिनै जादों आरो दिनै जोङो दिनै नुदों भारतनि सिङाव बेबायदि गोबां दिनै भारतआ कनस्टिटिउसनखौ दिनै अधिकारखौ सिफायनानै दिनै मोनफा मोनफा जातिखौनो दिनै फोजोबस्रांनो नागिरदों आरो बे जोंनि माबायावनो दिनै जों मिथिनो मोनदों सप्तासेनि सिगांनिफ्राय आरम्भ खालामनानै दाख्लि दिनैसिमहालागै दिनै पार्लियामेन्ट मोनसे इन्डियानि मोनसे पार्लियामेन्ट सिटिं जाबाय थादों बेवहाय भारत सरकारनि रुलिं गभर्नमेन्टनि जिथुनाखि सिद्धान्तफोर आसलते गासैबो सिद्धान्तफोरखौ जों जुदि नुदों बियो मोनसे गणतान्त्रिक देश होननानै बुंदोंब्लाबो बेखौ सिफायनानै दिनै गोहोगोरा पार्टिफ्रा गावसिनि निजा बबेयाखि सिद्धान्त लानानै पलिटिकेल पार्टिफ्रा पावार थाबानो दिनै संख्या थाबानो भारत संबिजिराव थानाय गासैखौबो सिफायजोबनानै दिनै खामानि मावनो हायो दिनै भारतनि सिङावनो नायदो माने फिसा हारि दिनै मणिपुर बादिया मोनसे स्टेटमोन नङा होमबा बे स्टेटआव दिनै अर जोंदों मास मोनथामनि बारा जाबाय बेवहाय दिनै जों नुबाय जे बेवहाय दिनै भारत सरकारा गावहा गासैबो दंजोबो स्टेट रायजोनि अथरिटि दङ माने भारतनि आरो आर्म ग्रुपनि दिनै आर्मिनिफ्राय आरम्भ खालामनाय BSF CRP गासैबो दंजोबो किन्तु दिनै मणिपुर बायदि बेबायदि मोनसे माने रायजोआव गावसोरनि बायदि जायैयाव दिनै बेबायदि मोनसे दिनै रायजोखौबो माने बिथांमोननि पिपोल्सनि जिथुनाखि अधिकार पिपोल्सनि मोन्थाय आरो बेवहाय जि मानब अधिकार भंग जादों बेखौ दिनै बिथांमोना खालामनो हादों दिनै भारत सरकारा गावसोरनो खालामो आरो गासैबो आयेनखौ दिनै गावसोरनि संख्याखौ लानानै माने रुलिंआव मोजां सुबिदा जानाय बायदिसो दिनै आयेन बानायो खुनु बिना संबिजिरखौ बिथा खालामनानै खामानि मावनायखौ नुनो मोनाखै दिनै बिटिआर सान्थि सुक्तिनि उनावबो बारग' इन्डिभिडुवेलफोरनि गोजाम केसखौ बोखांगासिनो दं बिनि सायाव बेखौथ' जोङो बुंखानांगोन जोंनि जि मोनसे सुक्ति जानानै थांबाय बिटिआर सुक्ति बियो मोनसे माने लोरबां मोनसे सुक्ति बेयो कनस्टिटिउसनजों जेबो सोमोन्दो गैयै जेबो सोमोन्दो गैया बेनिखायनो बेवहाय जि मोनसे दफाफोर होदों बेखौ दिनै मानिनोबो हायो
मानियाबासिनो थानोबो हायो क्लजखौ इमप्लिमेन्ट खालामनोबो हायो खामानिबो मावनो हाया दिनै जोंनि एनडिबिआथ' जि मोनसे क्लज होदों नेमसेक जोंनि मानसिफ्रा दाबो रिहेबिलिट जायाखै गोबां दिनै मावोब्ला गभर्नमेन्टआ मावोब्ला गोदान स्किमजों दिनै अननाय जुदि दङमोनब्ला गोदान स्किमजों दिनै बिथांमोना दिनै माने बेखौ रिइनस्टेट खालामनो हायोबा माने संस्थापित खालामनो हायो जोंनि केडारफोरखौ दाथ' बेफोर संस्थापित खालामनायनि बाथ्राथ' बाद हो दिनै जोङो मोनसे गिदिर संगठनमोन जोङो दिनै हाथियारखौ लानानै इलिगेल मोनसे हाथियार मोनसे सोमावसारनायाव जोंहाथ' केस थाखागोन बेबादि गिदिर माने गोबां केसफ्रा दिनै जोंनाव दङ मोदोमाव दङ नांनानै दङ बेखौ जों दिनै बोखारनो बेयो मोनसे बिराद गिदिर इसु दा बेफोरबादि इसुखौ दिनै सोरबाया रावबो दिनै बिटिआर सरकार होननानै बुंनानै लानाय सरकारनि मालिक जायफोर बिथांमोना दं बेवहाय एनडिबिनि सासे सोद्रोमा दिनै गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथाङा डिपुटि चिफ बिथाङा मिथिनांगौमोन दिनै एनडिबिफोरा मा जेंना दं माबायदि केस दङ आरो बेफोरखौ जोङो दिनै फोजोबगोन केसाथ' गोदान दिनै वारेन्ट फैदों गोदान बोखांफिनबाय थादों आरोबाव जाबसिनफिननाय बेबायदि केसा जायो जोंखौ मोनसेबो केस माने बेबायदि जाबसिनाबासिनो दोना दिनै आंनि बाथ्राखौनो बुं 34था केस आं दिनै फोजोबनो गोनां जादों आरो खना थाबावनोसो हागौ गतिके बेफोरबायदि गिदिर मोनसे जेंनाफ्रा एनडिबिआसो दंमोन सोरबा माने जातीय संगठननो सोरबा इउपिपिएलनो सोरबा आबसुनो बिथांमोना बेबायदि केस गैया एनडिबिआसो दं बेखौ नायनो रोंनांगौमोन बेखौ दिनै नायनो रोङैयाव मानो रोङासै बिनि माबा मोनसे गिदिर खारन थानो हागौ आंनि मथेब्ला दिनै एनडिबिखौ दिनै बिथांमोना मोजां मोना आरो जों एग्जाम्पल हिसाबै जों नुबोदों एनडिबिखौ दिनै फोजोबस्रांनायनि मोनसे दिनै बिथांमोना थांखि दंमोन बेखौ दिनै बिथांमोना सिरै इमप्लिमेन्ट खालामबोदों बेनिखायनो एनडिबिनि मानसिफ्रा दिनैसिमबो लागै ना गोरान बायदि माने रानथाबनानै थांनानै थानो गोनां जादों एनडिबिनि साफ्रोमबो आं दिनै बुङो रावबो संस्थापन मोना बेबायदि सरकारनि सिङाव रावबो संस्था मोना बे एनडिबिनि न'खर बिथांमोननि बाहाय बाहागि परियाल गावबो दिनै सेव हांगार माने मागिनानै जाहैनांगोन मोनसे समाव स्ट्रिटआव बिथांमोना माने मागिनायनि बेग लानानै गिदिंनांगोन आं बेखौसो स्रां नुगासिनो दं आरो बिनि दिन जागासिनो दं जोंनि मानसिफ्रा एनडिबिनि मानसिफ्रा दिनै जोंनि न'आव गैया जों न'आव थानो हायाखै जों न'आव थानो हाया बाहेरायाव थांनो गोनां जादों बिथांमोना बिसि फिसा लानानैबो बाहेरायाव थांनो गोनां जादों माखौ जानो बहायलाय माबा मोनसे मावनानै दिनै थांनानै थानो गोसो दिनै खिन्थु बेबायदियावबो मा खालामबाय केसाथ' दं नालाय केसखौ गिनानै बिथांमोना फैनो गोनां जायो कर्टआव थांनो गोनां जायो कर्टआव थांबा बियो फिसा बुस्थु नङा होमबा गोजानाव थांनांगौ सोरबाया नागालेण्ड थांनांदों सोरबाया अरुणाचलाव थांनांगोन मेघालयआव थांनांदों बिथांमोना गारि भारा नांगौ आरो दिनै बिथाङा न'आवनो जानायखौनो माने जुथायनो हाया बे मानसिया दिनै थाखा फैसा लानानै माब्रै जों भट गेलेगोन दा बेफोरखौ बुजिनांगौमोन रायलायनायाथ' गोबां रायलायदों केसफोरखौ बेबायदि माने गोदान दिहुननो गोनां नङामोन रिभाइभ खालामनो दरखार गैयामोन आरो बेबायदि मोनसे सान्थि सुक्ति जादों जेब्ला गभर्नमेन्ट हिसाबै लाखिनांगौमोन केसफोरखौ जेब्लासिमहालागै केसा जोबा बिनि फाइनाल मोनसे बारदिक गैया बेखिनि समहालागै दिनै जुदि गभर्नमेन्ट दोननायमोनब्ला जेबो गैया दिनै उदालगुरि बायदि डिस्ट्रिक्टआव दिनै जि मोनसे इमप्लिमेन्टेसन कमिटि दं एडिजिपि लेभेलाव बिथांमोना बुङो जे केसफोरनि खामानिफ्रा जाबाय थादों होनना बुङो खिन्थु दिनै बे केसफ्रा बेवहाय नों सोंहैयोब्ला मा धरननि केस बोरै केस सोरनि केस ना खुनु मोनसे गाइडलाइन जेबो गैया बेखौ नोङो केसा सोरनिबा बियो एनडिबिनि केस बियो सोरनिबा सिभिल मानसिनि केस सोरबा सिखावनि केस दाखायनि केस बेफोरखौ जों दिनै डिस्टिंसन खालामनो हाया बिनिखायनो नों सोरखौ प्रेसार होगोन बिनि थाखाय जोङो बिदोंमोन जे माने सेपारेटलि एकदम माने स्पेसियेलि मोनसे मा होनना बुङो मोनसे माबा बनायनाय बेन्स बानायनांगौ आसार एनडिबिनि थाखाय बेवहाय पिपिखौ सेपारेटलि बहायनानै दोननांगौ जाय पिपिखौ थांनानै जोंहा बेबायदि केसफोरनि सोमोन्दै सावरायनो हायो आरो आवगायहोनो हायो बेबायदि जानांगौमोन आरो दिनैनि थारिखआव खुनु मोनसे बिटिआर गभर्नमेन्टआ गावसोरनो दिनै फोरमायबाय जे केसखौ लानानै जेलाव थानाय मानसिफोरखौ लानानै बख'नायनि खुनु मोनसे थांखि गैया बिथांमोना नारसिननोबो हाया
आरो गोब्राब खोथा बुंनो हाया सरकारनि एगेन्स्टआव दिनै जि मोनसे बिटिआर सरकार होननानै बुंदों बिथांमोना लोरबां सोरखौबा नोजोर सोरखौबा सोरनिबा सायाव सोनारनानै सोरबा माबा मोनसे बुंगोनदां सोरबाया जुदि माबा मोनसे खोथा बुंनो गोसो खिन्थु सरकारा बायगोनदां बेबायदि मोनसे साननायखौ गिनानै बिथांमोना खुनु डिसिसन लानो हाया जों रावबो जेलाव थानायफ्रा रावबो गवा आरो बेबायदिनो जोंनि जि मोनसे उइक पइन्ट लोरबांथिखौ नुनानै आरोबाव गोदान गोदान केस जाबसिनबावनाया बे रोखा बेखौ खालामबाय थागोन खारन जों उदांस्रि दिनै नागिरग्रा रायजो नागिरग्रा बेबायदि सेन्टिमेन्टनि मानसिफोरखौ दिनै धंस खालामगोन आरो इयुनाव जाहाथे बेबायदि मोनसे दल संगठन आरोबाव ओंखारबावा ना हादोर बिनानै रायजो बिनानै सोमावसारग्रा दल संगठन बेबायदि खालामनो हाया बेखौसो दिनै नोजोर होदों आरो जोंखौ धंस खालामनायनि बे राहा लामाया दिनै सरकारनिफ्रायनो जादों। आसाराव मोनसे कुइसन खालामो सार जेरै जों नुनो मोन्दों बिटिआर एकर्ड पिस एकर्डजों गोबां बेबायदिनो प्रमिसेस खालामदोंमोन एनडिएफफोरनि थाखाय गासिबो केसफ्रा उइथड्र जागोन होनदोंमोन आरो हान्थि ग्रेप्टारनि गेजेरजों एनडिएफफ्रा न'आव फ्रियै थानो हागोन होनदोंमोन जों नुनो मोन्दों दिनै नोंथांमोनखौ हेरेसमेन्ट आरो केसफ्रा फैबाय थादों सार बेनि बेलायाव गोबां सार माबायदि दुखु फोरमायनो सानबावो मानो होनोब्ला रिपिट जाबाय थादों अबे एंगेलजों बेखौहाय बिटिआर हान्थि ग्रेप्टार जादों नामा सार मा बुङो बेखौ दा बेखौथ' जोङो सिगांनिफ्रायनो बुंखादों जे जि बिटिआर बियो एकदम माने ब्लान्डार हिस्ट्रिक माने ब्लान्डार मोनसे बियो एकर्ड खालामनानै लाना फैनाय जादों जों बेखौ डिनाय खालामखानाय दा बाथ्राया जाबाय मा माने आसलथे एकर्ड जानायनि उनाव आसलथे बिथांमोना माखौ मावग्रोनांगौ बेखौ सिलेक्सन खालामग्रोनांगौ एनडिएफबिनि इस्युआनो बिराद गिदिर जोङो माने थैथां खामानि मावदों ल'नि एगेन्स्टआव ल'खौ बारगा खामानि मावबोदों जोंनि बेबायदि गिदिर आसलथे मोनसे बिबानखौ सोरबा दिनै हादरन माने गणतान्त्रिक भाबै आन्दलन खालामग्रा दल संगठननि दैदेनगिरिफोरखौ बुजिनो हाया दा बेखौ बुजिनो हायियावनो केटेगरिकेलि खामानि मावनो हायाखै एनडिएफबिखौ बिथांमोना एकदम माने नोजोर होनांगौमोन बिथांमोननि केस दं बिथांमोना रिहेबिलिट मोननांगोन 34 बोसोर हाग्रायाव थाबाय बिथांमोना न'जों सोमोन्दो गैयामोन सोरहाबा न' गैया सोरबा हा गैया दिनै बिमा बिफा दिनै न'खरफ्रा दिनै दंस जालांबाय दा बेबायदिया दिनै संस्थापन जानांगौमोन सार नोंथाङाबो बिटिआर एकर्डनि सासे सागानगिरि दा दिनै बिटिआर एकर्डनि गेजेरजोंनो बर' हारिया अलखदाव गोग्लैनानै दं नोंथाङा सासे सागानगिरि हिसाबै बिटिआर एकर्डखौ डिनाउन्स खालामगोन होननानै बुङोब्ला डिनाउन्स खालामनो होननानै बुङोब्ला गोबां खोथा थायो आङो आसलते बिटिआर जिथुनाखि सुक्ति प्रेजेन्ट जि मोनसे सुक्ति जि जालांबाय बिनि सायाव आंहा मोनसे गिखांनाय दंखायोमोन डाउट मोनसे दंखायोमोन बेजों जेबो जाया होननानै आरो दिनै बेखौ जों जेरैबायदि नुदों दा जेरैबायदि बिजिरनानै नायबाय जोंहा सागानगिरि हिसाबै गोबां दङ 6 जन सागानगिरिफोरनि गेजेराव दिनै सासेयाथ' जेलावसो थाहैखादों जों दिनै गावबागाव माने गोबां रोखोमै जों दिनै सेक्रेटारि जाबाय सोरबाया दिनै दानि प्रेजेन्ट गभर्नमेन्ट इउपिपिएलआव सरकार दिनै दङ आं बाहेरायाव दङ सोरबा माखासे जेलाव दङ आरो सोरबाया दिनै बेबायदि सागानगिरिफ्रा सेक्रेटारि जानांगौ थांखिफ्रा दिनै गावबागाव जाना थाबाय सोरबाया गावनि पलिटिकेल पार्टिखौ फोथांना लाखिनायनि दावहा सोरबाया दिनै जेबो जायासै एनडिएफबिआ जों जि लुबैदोंमोन बेखौ जाफुंहोनो हायैनि मोनसे दिनै जोंहा माने खैफोद बेखौ नुनानै दिनै सानफ्लाङो जे बे एकर्डआ जालियाब्ला जोंनो मानो नांगौ जाय एकर्डजों खुनु मोनसे जोंनि अधिकारखौ जों दिनै बुंनो हाया अधिकारनि थाखाय खामानि मावनो हाया जों माबा मोनसे बिदोंमोन माबा मोनसे जोंनो नाङै बेसादखौ दिनै जाबसिनना होबाय बेखौ जोंनो नाङा होननानैबो बुंनो हायो बे अबस्था आंनि मथेबाथ' जोङो डेनाउन्स खालामनो होनना बुङोब्ला 6 जननि बिथोराव एटलिस्ट साथामसा जुदि डेनाउन्स खालामा मेन डेनाउन्स खालामोबा बेवहाय दिनै एबसुआ पार्ट दं दिनै इउपिपिएलआव पार्ट दं बिथांमोना जुदि गाबोन बुङोब्ला जेबो जानाय नंला बेजों जों दिनै उइथड्र खालामनांगौ मोनसे सावरायनायनि गेजेरजों फ्रेश डायलगनि गेजेरजों जोंहा जोंनि मोननांगौ अधिकार साংবিধাनिक जिथु अधिकार बेखौ जों खालामना लानांगोन होननानै बुङोब्ला डेनाउन्स खालामोबा गाबोननो मोनसे आन्दलन जाफिनो दा बेबायदिहाय दिनै जोङो नुदों आं सागानगिरि हिसाबै हारसिङै डेनाउन्स खालामबा जेबो जाया जेबो मुलाम्फा जाया बियो दिनै गासैनिबो सेन्टिमेन्ट लिडारफोरनि बाथ्राखौ लानानैसो जोङो ज' जानो हायोब्लासो जों बेखौ हायो बिथांमोनाबो मोनसे समाव खामानि होदोंमोन बेनि थाखाय नोंथांमोना गोथौयै सानलायनाय नोंथांमोना बेबायदि टेबोल टक खालामगोन नामा
बेयो जोबोद दुखुनांथाव एमबाथाया दिनै सिजफायारावबो गैयामोन बिथांमोना बे एकर्डखौ मोजां मोनासै बेजों जेबो जायाखिसै आरो दिनै एकर्ड खालामनायनि उनाव बिथांनि जिथुनाखि स्पिरिट बिथांमोननि बुंनाय बाथ्राखौ जों स्पष्ट मिथियो एकर्ड खालामनायनि उनावबो बिथांमोनखौ सान्थि थानो होआखै दिनै बिथाङा बुंनाय मथेबा पुलिस अफिसारनिफ्राय आरम्भ खालामनानै कनस्टेबलसिम माने बे आइसिसिमहालागै नङा होमबा बे पुलिस प्रखाखना बिथांमोनखौ बाध्य खालामदों बाथाखौ बाध्य खालामदों बे खारनाव दिनै बिथांमोना थांफिननायनि उनाव मोनसे गिनाय मोनसे परिस्थितिखौ नुनानै असान्ति जासिगोन होननानै थगाय थसि बिथांमोनखौ लाना फैनानै केम्पआव दोनफैदों केम्पआव दिनै बिथांमोना लानानै फैनायनि मुल उद्देश्यनो बेनो जे नोंथांमोना मानो बिग्रायखांफिनदों नङा होमबा नोंथांमोननि थांखिया मा बेखौ सावरायनांगौमोन दिनै सान्थि सुक्तिया जाग्रोनांगौ बिनि उनाव बायदिसिना खोथाफोरखौ बिथांमोना टेबोलाव लानानै फैनांगौमोन दिनै बेबायदि मोनसे संगठन दिनै NLFB बायदिखौ दिनै लाना फैनानै केम्पआव सेवहोना दोननानै जेबो सोङा हवा दिनै लिडारफोरखौ दिनै बिथांमोना हमजोबनो नागिरदों बाथाखौ लानानै थांबाय नङा होमबा आरो बेबायदिनो आरो लांबावगोन माने फिसा उजुहादाव दिनै बिथांमोनखौ लांनो हायो दिनै माने आसामनि सिङाव भारतनि सिङाव आसामनि सिङाव आयेन कानुन दं बे आयेन कानुनफ्रा खुनु मोनसे जोङो न्याय मोना खुनु नितिजों सोलिया दा नुबाय जोंनि बर'लेण्डआव बेबायदि समस्याथ' क्रिएट खालामगासिनो दं नंखाय माखाय हादारन कन्ट्रेक्टरफोरखौ हमलाबायदों नङा होमबा हादारन सोरबा माने एक्स MLA फोरखौनो दिनै हमलाबायदों सासे माने जातिनि हारिनि जास्टिसनि खोथा बुंग्रा दिनै लिडारफोरखौ हमना दोनदों सिम्पलि जेबो खारन गैया माने केस मोनसे बिसिना माने साजायनानै दिनै हमना दोनबाय दा बेफोरखौ नायोब्ला दिनै बाथानि जिथुनि NLFB बिथांमोननि दल संगठनखौ जे बेबायदिनो दिनै दोनलांगोन आरो बेबायदिनो निष्क्रिय खालामना दोनगोन आरो जेबो जाहैया बेबायदिसो जों दिनै नुनो मोनदों